ओमफ्राय फुगानो एसे गोजौ नांबावगौ मोनब्ला जाबायना जाबाय अन खालामबाय थांदो अन खालामबाय हेल' गाइस गोबावनि उनाव दिनैसो जानोसैलाय माने आंहा एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय बे ओरै डिउटि थांनाय मानाय एसे प्रब्लेम जादोंमोन दिनै जानो नागिरबाय ओमफ्राय डिउटिनिफ्राय नैबे माबा लाफादों ना गोरान नैबे ना गोरान ओमफ्राय नैबे थास' आलु एसे होदों ओमफ्राय रन्दैजों संदों आरो ओमफ्राय नैबे गाजर ओमफ्राय नैबे लाफाजों माबाजों मा होनोमोनलाय नाथुर बिदिनो जानोसै दिनै salad. गोबावनि उनाव दिनैसो मोनजाबाय ना गोरान बानलु रोनो गोसा नाथुर एकदम फुटबार बानलुबो होखादों ओमफ्राय कन्टिनिउ जाफिनसिगोनलाय आं एसे खामानि दंमोनथ' न' बानायनांगौ मानांगौ ओंखायनो हायाखैमोन ड्राई फिश हाजोनि भुटान हाजोनिमोन बे
बानलुखौबो होखादों 16 बानलु दं फिसा फिसा दंबावो थुरि गोलाव मोदोमफारबाय जा गोथावलै बानलुआ बिराद गोसा हाला आं बेखौ ini gosa too hot जोबोर गोथाव ना गोराना गारनो हाया हाजारखि बानलु गोसा जादों बाबा
गोसाखौनो जादों गोसा नङाबा थावखायाबो बुंनाय गजोबबाय गोथाव बिराद गोथाव जादों हगारनोबो सानाखै ओमफ्राय बानलुआबो जरदार जादों बाबा बाबा eating fail बेखौ जानो हाला आं बानलुआ एसे बारा जादों लोगोफोरनि बे जेसेबां थाबाय आं बेखौ जानो हाला दिनैहाय बानलुआ ओरैबायदि गोसा जादों खिन्थु गोथावलाय गोथाव जादोंमोन आरो बाब